दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खौरांगिरि मावबादाखौ मेहेरगोनाङै खुंफुङो। तामुलपुरनि मथंगा सकआव रंगिना संगिना मोसाग्लांनायजों खुंफुंनाय दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि खौरांगिरि मावबादायाव बिटिआर ओनसोलनि आरो बायजोनि गोबां खौरांगिरिफ्रा बाहागो लादों। दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि राकेश रामसियारिनि जागायजेननाय आरो आलासि सिनायथि होनाय दिनैनि बे खौरांगिरि मावबादायावनो हांख्रायजानाय आलासि महरै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, गागि खौरांगिरि प्रतिम ब्रह्म चौधुरी, क'क्राझार प्रेस क्लाबनि बारग' आफादगिरि अजित बसुमतारी, तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर', तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो माखासे आलासिफ्राबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि खौरांगिरि मावबादायाव हांख्रायजानाय आलासिफ्रा बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ लाखियो। दिनैनि बे खौरांगिरि मावबादानि जोबथायाव दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि आफादगिरि हांगामा नार्जारिया बर' खौरांगिरिफोरनि सायाव गोनां बाथ्राखौ बुंथियो। बिथाङा बुंदों, जेबो फारागथि खालामालासिनो खौरांफोरखौ समान नोजोरजों फोसावनांगौ। लोगोसेनो खौरां चेनेलखौ आलादा आलादायै सानलायनायखौ दिनैनिफ्राय नागारनांगौ होननानै बिथाङा बुंबावदों। जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिजेसना सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खौरांगिरि मावबादा जोङो खुंदों आरो बे खौरांगिरि मावबादाया जोबोद मेहेरगोनाङै जाफुंसारबाय आरो बे हाबाफारियाव जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायनानै लाबोदों जोङो क'क्राझारनि सिनियर जार्नालिस्ट आरो बिथाङा क'क्राझार प्रेस क्लाबनिबो बिथाङा बारग' आफादगिरि बिथां प्रितम ब्रह्म चौधुरी आरो सिनियर जार्नालिस्ट जों बयबो मिथिगौ बिथाङा दा सेन्टिनेलनि स्टाफ रिपर्टार बिथां अजित बसुमतारी आरो बेनि उनाव जोङो आसाम टक्सनि मेनेजिं डिरेक्टर फर्मार बारग' मेनेजिं डिरेक्टर बेदब्रत बरा बिथांखौबो जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन। बेनि उनाव दा क्रस कारेन्टनि एडिटर बिथां ध्रुबज्योति धनन्त्री बिथांखौबो जोङो आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदोंमोन आरो बेजों लोगोसे बेवहाय बाहागो लाफैदों आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी आरो बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो बिथांमोनजों लोगोसे रहस्य जिथु मान्थलि एसामिस मेगाजिन बेनि सुजुगिरि बाबुरा बाहा कासाम बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांजों लोगोसे बे जायगानि तामुलपुर कलेजनि गोरायुं डक्टर जगेन बर' आरो लोगोसे तामुलपुर डिग्री कलेजनि प्रिन्सिपाल बिथां सर्वेश्वर ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोङो दिनै नैबे मावबादानि गेजेरजों जोंनि जे रिपर्टार्सफोर जोंनि जे खौरांगिरिफोर बे मावबादानि गेजेरजों निउसखौ माबायदि खालामनांगौ आरो निउसनि एथिक्स बेनि माखासे मिथिनांगौ बाथ्रा जोंहा दङमोन आरो जायनि गेजेरजों जों दिनै मिथिनो हाबाय आरो जोंनि निउसफ्रा सिगां जेरैबायदि जों निउस खालामदोंमोन बेनिख्रुइ साबसिननिख्रुइ साबसिन जोंहा जागोन। माबायदि निउस खालामनांगौ बेनि माखासे ल'नि बाथ्रा माखासे आयेननि बाथ्राखौबो जों दिनै बेवहाय मिथिनो हादों। बेजों लोगोसे जोङो बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन। दायो जोङो जोंनि गेजेराव निउस पर्टेलफ्रा माखासे बाथ्राखौ जोङो साननांगौ जादों। एखमबा जोंनि माखासे निउस कालेक्ट खालामनो थांनायाव दासिमबो जोंनि निउस पर्टेलनि रिपर्टार्सफ्रा जेरैबायदि सन्मान मोननांगौ बेबायदि जों मोना। जेरैबायदि जोङो दैदेनगिरिफोरानो जा सोरबा साधारन सुबुङानो जा जोंनि निउस पर्टेलनि दैदेनगिरि बा रिपर्टार्सफोरखौ जेरैबायदि सन्मान जेरैबायदि आदर खालामनांगौ बेबायदि खालामनायखौ नुवा। बिनि सोलायै गुबुन चेनेल सेटेलाइट चेनेल बा गुबुन हारिनि मानसिफोरखौसो बांसिन आदर खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जिहेथु गोबां घटनाफोर दङ बेफोरखौ जोङो निउसाव जोङो फोसावबोगासिनो दङ। बर'नि रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि धोरोम बायदिसिना बिथिं जोङो लिंहरनाय मिन्थिनाय जोङो निउसखौ जोङो फोसावबोगासिनो दङ। दा बेनिखायनो जिहेतु बर' रावा जिहेतु ओइथसिडुल हाबबाय दायो जोङो डिजिटेल मिडियायाव जोंनि रावखौ इस्टाब्लिश खालामनाय फोसावनायाव जोङो बाहागो बा जों खामानि मावगासिनो। एक नम्बराव जोङो निउस पर्टेलफोरानो दैलि जोङो नायबुलियो जोङो नैबे गासैबो निउस पर्टेलनि जेथा निउसफोरखौ जुदि नायोबा जोङो पार डे 60-70टासो जोङो बर' लेंगुवेजजों जोङो डिजिटेल मिडियायाव जोङो खौ आङो खावलायदों आरो एखमबा जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्रायनो जोंनि माखासे पार्टि बा गुबुन हानजानिफ्राय जोङो एखमबा फिसा बाथ्रा बियो आं बुंनांगौ नङाबा आं बुंनो लुबैदों जे हमनानै ला
मोनसे निउस होनो थांनायाव बै निउसखौ बे दैदेनगिरि बा मोनसे हानजानि मानसिया बै हानजानिखौ जुदि रायोब्ला अब्ला बेवहाय डाइरेक्टनो जोंनि निउस पर्टेलनि बा निउस रिपर्टार्सफोरखौ दाय जायो बै माने मानसिखौ दाय जाया जे बेनि निउसखौ नों मानो लानांगौ बेनि निउसखौ मा खालामनांगौ दा जोंनिया जाबाय मा गुफुर गोसोम माइगाब जुजाय जों बेखौ नाया बयबो मानसिनि निउसखौ लानांगौ बयखौबो जों फोसावनांगौ बयनिबो निउसखौ आरो बयखौबो जोङो जोंनि जि एसिसनाव थानाय जेसेबां जोंनि रिपर्टार्सफोर दङ जों रावखौबो बे उमुक पार्टि तुमुक पार्टि गैया सोरबाया सोरनो भट होदों बे उननि बाथ्रा खिन्थु निउसखौ जोङो सानफ्रोमबो समान नोजोरजों नायो एखमबा जायो जे बै चेनेला उमुकनिसो जों बिखौ लिङा बै चेनेला बिनिसो जों बैखौ लिङा माने बैखौ लिंनि बेबायदिबो जादों दा जायफोरा बेबायदि सानदों दिनैनिफ्राय बेबायदि साननाङा जोङो बयबो खौसेयैनो थांनांगोन बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानायाव जोंबो निउस पर्टेलनि दैदेनगिरिफोर बा जोंनि रिपर्टार्सफोर जोंबो खामानि मावनो थाखाय दिनै जानजि हाबफ्राना ओंखारबोदों नोंथांमोना जाहाथे जोंखौ आदारवाइस लाया आरो माबाफोर दङबा जोंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामो जे बै माने जोंनि माने रिपर्टार्सआ ओरै खालामगासिनो दङ ओरै खालामगासिनो दङ होनना जोंनो फन हरनानै जोङो माने फोरमायोब्ला जोंहा गोरोन्थि जायोब्ला जोङो बेखौ जों सुद्रायनानै लागोन दा जोबथारनायाव बयबो रायजो राजाया जोंनि निउस पर्टेलखौ अनसायनायनि थाखाय जोंनि निउसफोरखौ नायनायनि थाखाय पजिटिभ साननायनि थाखाय जोबोद साबायखर जासिबाय आरो जोंखौ इयुन समाव जोंनि निउस पर्टेलाव निउस होनायाव जोंनि रिपर्टार्सफोरखौ जाहाथे मोजां फारसे बा जौगानायाव नोंथांमोना जाहाथे जोंखौ सहाय खालामो बेनि थाखाय आं रायजा नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै आर'ज गाबनानै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों ডিজিটেল মিডিয়া বড়োলেণ্ড ডিজিটেল মিডিয়াৰ সাংবাদিকসকলক লগ পালোঁ আৰু তেখেতসকলে বড়োলেণ্ড এলেকাত বিটিআৰ এলেকাত ডিজিটেল মিডিয়া আৰম্ভ কৰি 2018 চনৰ পৰাই ডিজিটেল মিডিয়া আৰম্ভ কৰি বড়ো ভাষা সাহিত্য সংস্কৃতিৰ উন্নয়নৰ বাবে যি ধৰণৰ কাম কৰি আছে আৰু সাধাৰণ বড়ো ৰাইজৰ থলুৱা ৰাইজৰ উন্নয়নৰ বাবে তেওঁলোকৰ সমস্যাসমূহ প্ৰকৃতপক্ষত উপস্থাপন কৰাৰ যি কষ্ট কৰি আছে তাৰ কাৰণে তেখেতসকলক সকলোকে অভিনন্দন জনাইছোঁ আৰু মই আশা কৰিম যে এই যি থলুৱা চেনেলসমূহ যি নিউজ চেনেলসমূহ এই চেনেলসমূহৰ কথাই এদিন বিশ্ব জগতত বড়ো ৰাইজৰ সমস্যাৰ কথা তেওঁলোকে উপস্থাপন কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব আৰু ইয়াৰ জনপ্ৰতিনিধিসকলেও যে তেওঁলোকৰ বড়ো ভাষা সাহিত্য সংস্কৃতি উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত এই পৰ্টেল চেনেলসমূহে যি ধৰণৰ কাম কৰি আছে সেই কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকৰ যি অসুবিধা আছে সেই অসুবিধাসমূহ ঠিক ঠাক কৰাৰ ক্ষেত্ৰত বা এই অসুবিধাসমূহৰ সন্দৰ্ভত আলোচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকে আগভাগ ল'ব লাগে আৰু তেতিয়াহে এখেতসকলৰ যি এই আন্দোলন যি সংগ্ৰাম যে বড়ো জাতিক বড়ো ভাষা সাহিত্য সংস্কৃতিক আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত যি সংগ্ৰাম সেই সংগ্ৰামখন তেওঁলোকে অধিক শক্তিশালী কৰিব পাৰিব তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ সমস্যাৰ সন্মুখীন হৈছে আজি সামাজিক মাধ্যমত ফেচবুকতেই হওক বা ইউটিউবতেই হওক যেতিয়া তেওঁলোকে বড়ো ভাষাৰ এই চেনেলসমূহ আগবঢ়াই নিব যায় তেতিয়াই তেওঁলোকৰ মিডিয়ামৰ ক্ষেত্ৰত বড়ো ভাষাটোৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ সমস্যা হয় গতিকে চবেই যাতে বড়ো ভাষাত বড়োৰ সাহিত্য সংস্কৃতি এতিয়া আজিৰ তাৰিখত দেখা গৈছে যে সাহিত্য একাডেমি বড়ো ভাষাত বহু সাহিত্যিকে এতিয়া সাহিত্য একাডেমি বঁটা লাভ কৰিছে কি কাৰণে হৈছে যে সংবিধানৰ অষ্টম অনুসূচীত যেতিয়া বড়ো ভাষাটো সংযোজিত হ'ল তাৰ পিছৰ পৰাই বড়ো ভাষাৰ দ্ৰুত উন্নতি হৈছে আৰু এই কথাবিলাকেই এই ডিজিটেল মিডিয়াই খুব সুন্দৰকৈ দেখুৱাবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিছে ডিজিটেল মিডিয়া যদি আজি বড়োলেণ্ড এলেকাত নাথাকিলহেঁতেন তেতিয়াহ'লে হয়তো মেইন ষ্ট্ৰীমৰ মিডিয়াই এই যিবিলাক বড়ো মানুহৰ সমস্যা আজি উপেন্দ্ৰ নেশ্যনেল একাডেমি নেশ্যনেল একাডেমি নহয় ইউ এন একাডেমিয়ে যি সফলতা আজি কৰিছে সেই সফলতাৰ কথা অসমৰ জাতীয় বিদ্যালয় যেনেকৈ কাম কৰি আছে ঠিক তেনেকৈ ইয়াতে ইউ এন একাডেমিয়ে কাম কৰিছে এই কথাবিলাক কিন্তু ডিজিটেল মিডিয়াইহে লৈ গৈছে মানুহৰ ওচৰলৈ গতিকে এই ডিজিটেল মিডিয়াক গুৰুত্ব দিবৰ কাৰণে বা সকলো শ্ৰেণীৰ নাগৰিকে ডিজিটেল মিডিয়াক আদৰি ল'বৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ আৰু তামোলপুৰলৈ আহি মোৰ সাংবাদিক বন্ধুসকলক লগ পাই যথেষ্ট পৰিমাণে ভাল লাগিল আশা কৰোঁ ভৱিষ্যতে এদিন তামোলপুৰলৈ আহিম আৰু মই নিজে বড়ো ভাষাত তেওঁলোকৰ লগত ইণ্টাৰেক্ট কৰিম কথা পাতিম ধন্যবাদ थाखो 8, 9 आरो 10 फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बड़ो आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन
गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन